खुलुमबाय लोगोफोर गासिखौबो बड' एसएम आपडेटनि बर' रादाबाव बरायबाय। मोननैसो रादाब दङ नोंथांमोननि थाखाय, अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि रादाबाव दं आसाम बिसायख'थिनि फिथाइया मैया आबुङै फोसावजाबाय। आसामाव बिजेपि, एजिपि, इउपिपिएलनि मित्र जथाय दोलोनि सरकार दानाया रोखा जाबाय। गासै 126 मासिनि 60 मासियाव बिजेपि, 9 मासियाव एजिपि, 6 मासियाव इउपिपिएलआ देरहासार जाना मोन 75 मासियाव जथाय दोलोआ देरहासार जाना सरकार दानायनि लामाखौ स्रां खालामनो हाबाय। गिबि मन्थ्रिनि थाखाय दासिम रोखा खालामनो हायाखै। आगुनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो सावस्रि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां सानैनि गेजेराव सोर सासेया सीएम जागोन बे बाथ्राया दासिम रोखा जायाखै आरो बियो आसामाव खोब चर्चा जादों। दिल्लीयासो बिनि जोबथा रायखौ होगोन होनना मिथिनो मोन्दों आरो बिनि उनावसो सोर सीएम जामारगोन बेखौ रोखा फोसावनो हागोन। बिसायख'थिनि देरहानाय खौरांखौ मोनना थाथ'दों गोथार जुलिया। सार्टिफिकेट लायनो थांग्रोदों हिन्जाव गोदाना। देरहानायनि खुसिजोंनो गोथार जुलिनि मन्दपखौ दान्दिसे समनि थाखाय दोनथ'नानै पट साननाय जायगासिम खैना गोदाना रावना होलांदों देरहानायनि सार्टिफिकेट लायनो थाखाय। बे जाथाया जादों रामपुरनि मिल'खालामनि महदमुपुर गामियाव। मिथिनो मोननाय बायदिब्ला इउपिनि बारेलियाव जानाय गामि पन्चायतनि बिसायख'थियाव पुनम मुंनि सासे आइजोआ बिडिसिनि सोद्रोमा महरै बिसायख'थि गेलेदोंमोन। पुनमआ पन्चायत बिसायख'थियाव 601 भट मोननो हानानै बेरेखा दोलोनि शकुन्तलाखौ 300 भटनि फारागथियाव फेजेनना देरहानो हादोंमोन। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो जुलिनि मन्दपनिफ्राय हिन्जाव गोदाननि साजायनाय गाननाय जोमनायजोंनो थोंजों देरहानायनि सार्टिफिकेटखौ लायनो थांदोंमोन। अक्सिजेन जगायनाया गोबाव जानायनि थाखाय हस्पिटालाव सा 24 कर'ना बेरामिनि जिउ खहा जादों। हादोराव कर'ना बेरामिनि बांनायजों हस्पिटालफोराव बेड आरो अक्सिजेननि आंखाल नुजाथिदों। कर्नाटक रायजोआवबो अक्सिजेननि आंखालजों जिउ गोमानाय जाथाया सोराङाव फैदों। कर्नाटक रायजोनि चामराजनगरनि गंसे हस्पिटालाव अक्सिजेननि आंखालजों सा 24 कर'ना बेरामिया जिउ गोमाना लानो गोनां जादों। बे जाथाया थांनाय हर गेजेरनि होननानै मिथिनो हानाय जादों। मख'थावनादि चामराजनगराव हस्पिटाला बेलारिनिफ्राय अक्सिजेन मोननो हादोंमोन, नाथाय अक्सिजेन लाबोगौमानिनो कर'ना बेरामिया जोबथाहांबोयो। गुबुन मोनसे रादाबाव थांनायनि सिगां आंनिफ्राय गुरै खावलायनाय, अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम, गोदानै फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। आसाम बिसायख'थिनि जोबथा फिथाइ फोसावनायनि उनावनो गावजों गाव हिंसायारि जाथाय जादों। बे समावनो थांनाय मोनाबिलि 8:30 रिंगासो समाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय 1 नं फाख्रिगुरि गोदान बाजार बेंगलि बस्तियाव गावजों गाव हिंसायारि जाथाया जानानै थांदों। नीलमणि सरकारनि नखरा सुनिल ब्रह्मखौ गावसिनि दखानाव दिरुंजों खाख्रबना जोबना दोनो आरो थुख्रासे लहानि रडजों खाफालाव बुयो। सुनिल ब्रह्मआ फोरमायनाय बायदिब्ला नीलमणि सरकारा हर थौजासे दखान होनायखौ नुनानै गुरैयै बन्द' खालामदो होनना खावलायनायावनो नांलायनाय जादों आरो बेयावनो सुनिल ब्रह्मखौ जयै लोगो लाना हमख्रबो। सुनिल ब्रह्मआ जाथाय खालामग्राफोरनि हेंथायै पुलिस थानायाव एजाहार गथायनो जाबाय होननाबो मिथिनो मोन्दों। मख'थावनादि आसाम सरकारा कर'ना जिउसानि थासारिखौ नोजोर होनानै रायजोआव मोनाबिलिनि 8 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम नाइट कार्फिउ फोसावना होखानाय जादों। आसामाव फिन हरनि समाव सोमावग्लुंदों खेब 4 बांग्रिं, मिथिंगायारि खैफोदनि इसारा। हरनि समाव फिन खेब 4 बांग्रिंआ सोमावग्लुंदों आसामखौ। थारैनो गले गले बांग्रिं फैबाय थानाया मिथिंगायारि खैफोदनि इसारा नामा? गिबि हरनि 11.2 रिंगायाव 2.6 रिएक्टर स्केलनि बांग्रिं मावदोंमोन आरो बेनि मिरु थावनिया सनितपुर जिल्लानि तेजपुर होनना मिथिनो मोन्दों। बिनि उनाव फिन 11.10 रिंगायाव 2.9 रिएक्टर स्केलनि बांग्रिंआ एखे जायगानिफ्रायनो मावदोंमोन। थामथि खेब 12.26 रिंगायाव 2.8 रिएक्टर स्केलनि बांग्रिंआ फिन खेबसे मावखांदोंमोन आरो बिनि मिरु थावनिया उदालगुरि होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि खेब बांग्रिंआ 1.23 रिंगायाव मावदोंमोन आरो बिनि गोख्रैथिया 2.7 होनना मिथिनो मोन्दों। बिनि मिरु थावनिया मरिगाव होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आइपिएलआव कर'नानि दोहौ, सानै गेलेगिरिनि देहायाव कर'ना पजिटिभ मोन्दों। समबाराव अदेबानि दिनै इन्डियान प्रिमियार लीगआव कलकाता नाइट राइडार्स आरो रयेल चेलेन्जार्स बेंगालर टीमनि गेजेराव जानो गोनां गेलेनाय बादायलायनायखौ दोनथ'नाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला कलकाता नाइट राइडार्स टीमनि सानै गेलेगिरिनि देहायाव कर'ना पजिटिभ रिपर्ट मोननाय जादों। बिनि उनावनो इन्डियान प्रिमियार लीगआ दिनैनि गेलेनाय बादायलायनायखौ दोनथ'नो बिथांखि लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना ला। उननि समाव गोदान रादाब मोननो गोजोन्थों। जय बर' हारिनि जय।